Morning guys, godan मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनायावनो जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो गासिबो मोजाङैनो दङ। सो आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। सो लोगोफोर आंबोथ' दा माने न'आव फैनानै दङ आरोना। जोंहा बिमा फिसा आलासि जाफैदों माइ गायखांनायनि। गोबावदोसो फैनाय जायो नालाय खाननैसो थानो होननानै दङ आरोना न'आव। थेवबो आं न'आव थानायनि भिडिअखौ ब्लग लाबोनाय जायाखै आरोना। माने आं दानो देखायथ'नो गोसो गैया। जेब्ला 1K जायो अब्लासो आङो न'नि भिडिअ लाबोगोन। ओजोंनिखौबो आङो देखायजोबाखै। ओमफ्राय बेयावबो आङो देखायनाय जाथ'नाय नङा आरोना। बेनिफ्राय जेनेबा 1K जाबोला आं देखायगोन। बेनिफ्राय स' आङो माने फिल्डआव फैदो आरो दे मार गोबाव जाबायमोन। माने जोंनि बेयाव आं फिल्डआव फैया माने शिव फुजायाव फैदोंमोन आरोना। ओमफ्राय नोंथांमोनजों बे फिल्डआवनो दसे टाइम बेरायगोन आरो आङो। ओमफ्राय बेखौनो आं शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ ससेबाबो खालामनाय जाबाय आरोना। नोंथांमोनजों ब्लग भिडिअ खालामाखै नालाय। स' नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। नोंथांमोनाबो जोबजासिम नाय अननानै साबस्क्राइब खालामना गालांदो गोदान फैदोंबा आंनि चेनेलाव। बिदिबा नायलांबाय थादो। लेट्स गो। ओमफ्राय नैबे शिब मन्दिर बेनिफ्राय नैबेयाव दासो माबा खालामदों आरोना। नैबे जोंहा राकेश सारा बेयाव माबादों आरोना। जेनेबा साइनासालि लुगोन होननानै दासो गोदान खालामहांदो। बेनिफ्राय नैयाव गपाल मन्दिर आरोना बेयो। ओमफ्राय नैबे जेनेबा रायजोनि लाइब्रेरि बेयो। ओमफ्राय बेथिं दैमाबो दं। ओमफ्राय हाखरबो दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय ओरैनो बेरायनो फैबाय आरो। जास्ट माने बेखिनिखौल' देखायनाय जासिगोन आङो। बेलेगाव थांलायला आरो। केसारा माने बानायनो होननानै बिबान लालांनानै माने स्टेज खाथियाव फैदो आरोना। माने जोंहा आगै आरो जोंहा आब'नि फिसाज्लामोना बेयावनो दंफैयो नालाय। बेनिफ्राय बिसोर बेयावनो बिबार खायदो आरोना। बेखौनो आङो देखायनोसै। नै आं खाथियाव सहैबाय आरो। नै बिसोर बिबार हानलायलायगासिनो आरो। गाखोना नायनोसै दिनै फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर। जोंहा राकेश सार नोंथाङा माने बिथाङा खालामनाय स्टेजाव आं गाखोनोसै दिनैसो। ओमफ्राय नैबे हाखरखौ देखायनाय नङा होन्दोंमोन आङो। दा देखायनोसै आरो। हाखरा नैनो आरोना। बियो माने जों उन्दै उन्दैबानो दोनखायो आरोना। बेनि आगोलावनो खालामखानाय बियो। हाखरा एसे माने गिदिरानो गोलाव आरो। बेयाव ना होयो आरोना रायजोआनो। ओमफ्राय आंबोथ' हाबा जायैनाया 6 इयार्स जाबाय नालाय दा आरो जेबो मिथिलायला आरोना गामिनि बागै। ओमफ्राय नैथिं माने बिथिंबो फिल्ड जाबाय आरोना। माने फिल्ड गैयामोन बेयाव दैमा गिदिर दंमोन आरोना बै गोजानाव। बेनिफ्राय बे दैमाया माने बाला खबै खबैनो माने बोरि जानानै फिल्ड रखम जाना दङ। पुलिस आर्मिनि बिदि खारनो गोनांबा बिथां माने खारग्राफोरा बेयाव खारफैयो आरोना। ओमफ्राय बेयाव दैमाया बिथिं दङ आरोना। दैमाखौ नुहुरनाय नंला। स' नोंथांमोना बेखौनो आं राजामोना खानाय बिबारखौ लाबाय आरोना। ओमफ्राय जास्ट बेयावनो ओरैनो भिडिअखौ आं खालामबाय आरो। माने नोंथांमोनजों शेयार खालामनाय जायाखै। न'आव फैनाय भिडिअखौथ' आं देखायदोंमोन गारिनिखौ। ओमफ्राय न'सिमबो लायाखै आरोना। जास्ट ओरैनो फिल्डआव बेरायनायखौनो बेलासि समाव नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय। जुदि नोंथांमोना गोरोन्थि सानदोंब्ला गोरोन्थि नुयोबा अननानै निमाहा होबानो जाबाय। अननानै जाय जाय हागौ थाबैनो साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोदान फैनायफोरा। ओरैनो जास्ट बेरायबाय माने बियो शिब फुजायाव आं फैदोंमोन आरोना। थांनाय शिब फुजायाव। बेनिफ्राय बियो जाथ'गोन आरोना। दा दिन्थिनो ओंखारबाय। ओमफ्राय सानैया ओंखारनो दंबावो आरोना गाइस। जोंना राकेश बर' सार बिथाङा माने नुदो आरोना बेखौ। बेलासि टाइमाव मोजां जादों आरोना बेरायनो थाखाय। नैबे हाखराव मा होयो दा होदों ना होयाखै दिनै? दा होदों ना? होदो बा होदो आरो। एसे जिरायबाय गाइस स्टेजाव जिरायनानै लाबाय आरोना। नैबे मन्दिराव दा साथि लगायगासिनो। मोनाबायबो नालाय मोनायावसो एसे बेरायनो होननानै फैखाबाय आङो। ओमफ्राय ओंखारलांनोसै आरो। माने मोनाबाय रानिखौबो गारबोदों ना एसे मोनाबा आरो लाबथाव जाया नालाय गथ'फोरखौ। नै आं दा ओंखारगासिनो आरोना। मोनाबाय गाइस थांनोसै न'आव। नैबेयाव अन्थाइ दङ आरो। बेलासियाव गिदिंनानै एसे मोजां नांबाय आरोना। बेनो आरोना फिल्डआ बारा गिदिर नङा आरो। एसे जाबाय नालाय खुलुमबायबो आरोना। माने मोनाबा फुंबा खुलुमखायो नालाय। खुलुमगासिनो आरो बेयाव।
गाइस मोनाबायबो ओमफ्राय बेखिनिखौनो आङो भिडिअखौ खालामनाय जाबाय जुदि माबाफोर होननाय देखायनायाव गोरोन्थि बा नोंथांमोना आसा खालामनाय थाबाय निमाहा होफिनगोन होननानै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय अल फ्रेन्ड्स बाय बाय